तो हेलौ लोगोफोर बेफोरसो बर'नि गोजोन गोरोबथा आरोना गोजोननायनि मोनसे गोरोबथा बेफोरखौ नुनानै दिनै सोर सोर गोजोननाय मोन्दों कमेन्ट खालामदो। दोनहै जोंनि मानसिया जेबो दा मा सिखाला होदों सिखालाखौ नाङालै दोनहै जोंनि बिटिआर गोजोन गोरोबथानि उनाव गुबुन हारिनि गोजोननि पावारखौ नुबाय दा नोंसोरो ना बयबो बर' रायजो राजाफ्रा नायनानै ला आरो मोजाङै ना गुबुन हारिया जोंनि बे बिटिआराव बेसेबां गोहोगोरा जानानै दङ बिटिआर एकर्डनि गेजेरजों जोंनि बर'फ्रा माबायदि खालामजादों दायो नुबाय दा ना हा गैजायिफोरा जेराव दोनहैजादों बेयाव पुलिसाबो होबथानो हाबावाखै नुदों माबायदि गोहो गुबुन हारिनि मानसिफोरा स' जोंनि लिडारफ्रा लाजिनो रोंना रोङाखै मिथिला आरोना बेफोर जाथायखौ नुनानै जोंहाथ' दायो दोङो जोंनि हारिनि सिनस्रि एबसुआबो दङ बिथांमोनहाबो बेफोरखौ मोजां नोजोर होनांगौ आरो लोगोसे जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनि दैदेनगिरिफोर जायफोरा बड'लेण्डनि नामाव सोमावसारनानै दिनै बड'लेण्ड मोननाय बादि गोजोनखौ मोननानैबो दिनै मा खालामजादों जोंनि रायजो राजाफ्रा जोंनि हारिनि मानसिफ्रा भिडिअखौ नायनानै जोबोद लासिं सिं आरो दुखुनांथाव आरोना बियो रावनिबो नङा जोंनि दैदेनगिरिफोरनि थाखाय जादों आंनि साननायाव आरोना जोंनि दैदेनगिरिफ्रानो मोजां नंमारा सासेबो बे जाहोनावनो दिनै बेबायदि जाथायफ्रा जानो मोनगासिनो दङ स' लोगोफोर नोंथांमोना मा सानदों बेफोरबायदि जाथायफोरखौ नुनानै गोजोननाय मोन्दों मिनिनाय मोन्दों ना दुखु मोन्दों कमेन्ट खालामनानै फोरमायगोन आरोना जायफोरा मोजां मोन्दों जायफोरा दुखु मोन्दों फोरमायलायनो हागोन आरो कमेन्ट सेक्सननि गेजेरजों आंथ' ओरैबायदि दुखु मोन्दों रागाबो जोंनाय मोन्दों बेफोरबायदि जाथायखौ नुनानै
दिनै माबाफोर बेफोरबायदि जानो मोननांगौ दिनै गोजोन गोरोबथा बड'लेण्डखौ मोननानैबो दिनै जोङो आरो बेनि बादै दंबावोसो गुबुन गुबुन जायगायाव उनावहाय मा जालांबावगोन राजखान्थिनि गोहोआव थानानै राजखान्थिखौ सेलाय बेलाय खालामनानै दाथ' जोंनियाव राजखान्थिनि गोहोखौ सेलायनायनिल'सो टारगेट जोंनि लिडारफोरा हारिनि खामानि मावनो थाखाय नङा बिसोरो दिनै हारिनि खामानि मावनायमोनबा बेफोरबायदि जोंनि हारिनि मानसिफ्रा आलाय सिलाय जानो गोनां गैयामोन गोग्गोम जागौमोन दिनै हारिनि थाखाय बिसोरो सोमावसारनानै हारिनि थाखाय बिदि खामानि मावनो ओंखारनायब्ला जोंनि हारिया जोबोद गोग्गोम जागौमोन दिनै मा जानानै दङ नै लासिं सिं दुखुनांथाव भिडिअखौ एसे नुखाबाय जानांगौ आरोना नोंसोरो गोरलै गोरलामनि सिन्था ना बैसोआनो जायाखै बेफोरबायदि मानसियानो दिनै माबायदि गोहो दिन्थिनानै जोंनि हारिनि मानसिफोरखौ माबायदि खालामफैदों नै बैसो जायै उन्दै गथ'फोराबो दिनै जोंनि फारसे माबायदि खालामदों साननानै नाय गुबुन हारिफ्रा जोंनि बर'फ्रा दिनै सोरखौबा माबा मोनसे खालामोबा बेबायदि खालामगोन ना गैया ना बेफोर गासैखौबो आं दैदेनगिरिफोरनि गोरोन्थि होननानै थोंजोङै बुंनो सानदों आरोना गोहो गोलोन्दां दैदेनगिरि गुबुननि सिङाव थाना खामानि मावग्रा थ' लोगोफोर भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै आरोना नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक शेयार खालामना होदो बाय।